हेलो फ्रेंड्स बरबाय फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि डिजिटल आपडेट इउट्यूब चेनेलाव दा गोबां बिजियाव दंमोन बिनि थाखाय आं आपडेट्सखौ होनो हायाखैमोन नोंथांमोननो दा गोदान आपडेट्स लाना फैदों लोगोफोर BTC जब्स जोंहा BTC निफ्राय साख्रि फरेस्ट ग्रेड 1 फरेस्ट गार्ड मोननाय दंमोन नङा होमबा लोगोफोर टटेल पोस्टआ 420 मोन नङा होमबा लोगोफोर दा बिदिनो जोंहा अल एडमिट कार्ड ओंखारजोब्बाय लोगोफोर फैजोब्बाय दा नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हासिगोन आरो एग्जाम जासिगोन आरो दा अफिशियेल साइटआव थांनि जोङो अफिशियेल साइटआव फैबाय जोंहा अफिशियेल साइट दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिशियेल साइटआव फैनांगोन जोङो गिबियावनो दा जोंहा बेसेबां पस्ट दंमोन टटेल जोंहा फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआवहाय टटेल जोंहा 420 टा पस्ट दंमोन नङा होमबा लोगोफोर 420 जन दा बिनिनो जोंहा एडमिट कार्ड मोनजोब्बाय लोगोफोर दा जोंना फरेस्टार ग्रेड 1 निया जोंना खय तारिखआव जानो थांगासिनो दं एग्जामा 8 डिसेम्बराव जानो थांगासिनो दं लोगोफोर बिनिफ्राय जोंहा फरेस्ट गार्डनिया 15 डिसेम्बरनिफ्राय जागोन आरोखि ना लोगोफोर बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय दा नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामना लानो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन नैबेवहाय नुदों फार्स्टआवहाय नोंथांमोना डाउनलड कल लेटार काम एडमिट कार्ड फर फरेस्टार ग्रेड 1 बेवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामनांगोन फरेस्टार ग्रेड 1 निखौ डाउनलड खालामनो थाखाय एडमिटखौहाय दा नैबेहाय नोंथाङा जायखिजाया नोंनि नामजोंहाय सार्च खालामनानै माबानो हागोन आरोखि ना लोगोफोर नायनो हागोन एडमिटखौहाय प्लिज इन्टार इउर नेम नङाबा नोंनि फन नाम्बार एप्लाइ खालामनाय समाव माखौ फन नाम्बारखौ होमोन ओमफ्राय नोंनि नामा मा बेजोंहाय नोङो सार्च खालामबानो एडमिट कार्डखौ मोनगोन आरोखि दा जोङो नायनि जों जायखिजाया सासे मानसिनिखौ नायनोसै नङा होमबा लोगोफोर दा नै बेबायदि ओंखारगोन आरोखि ना लोगोफोर नेम बिफानि नाम एड्रेस बेयाव थागोन ओमफ्राय जोङो नैबेवहाय मा नुदों नोंथांमोना डाउनलड कल लेटार बे डाउनलड कल लेटारावहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होबानो एडमिट कार्डआ डाउनलड जागोन आरोखि ना लोगोफोर दा बेबायदि डाउनलड जाबाय बियो दा एडमिट कार्डआ बेबायदि फैगोन आरोखि ना लोगोफोर नै नोंथांमोनहा बेबायदि फैगोन बेवहाय नैबेयावहाय गांसे फट' खिथाबनांगोन नोंथांमोना बेवहाय फट' पासपर्ट खिथाबनांगोन ओमफ्राय बेयाव मा जायगायाव जागोन उदालगुरि कलेजाव जागोन बियो सेन्टार कड नाम्बार थागोन बेयो ओमफ्राय डेटआ नै 8 डिसेम्बर ओमफ्राय 12टानिफ्राय 2टा PM सिम जागोन आरोखि माने 2 घन्टा एग्जाम जागोन आरोखि ना लोगोफोर बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय ओमफ्राय माखासे इन्सट्राक्सनफोरनि गाइडलाइन्सफोरखौहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर दा जोङो बे फरेस्टार ग्रेड 1 निखौहाय मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर दा जोङो फरेस्ट गार्डनिखौ नायनि जोङो फरेस्ट गार्डनिखौ एडमिट कार्डखौहाय नायनो थाखाय जोङो नैबे फरेस्ट गार्ड डाउनलड कल लेटार काम एडमिट कार्ड फर फरेस्ट गार्डआवहाय खेबसे क्लिक खालामना होनांगोन दा नोंथाङा बेवहाय जायखिजाया नामजोंहाय सार्च खालामनो हागोन आरोखि दा नैबायदि फैगोन बेयावहाय नोङो डाउनलड खालामनानै नैबेवहाय नायनो हागोन आरोखि ना लोगोफोर डाउनलड कल लेटारावहाय दा बियो डाउनलड जाबाय बिनिफ्राय नोंथाङा बेबायदि खालामनांगोन बिनिफ्राय नै बेनाबो सेमानो एखेयानो ओमफ्राय बेवहाय फट' खिथाबदो नङा होमबा लोगोफोर बेवहायथ' नोंनि माबा थाबाय एड्रेस नोंनि नाम बिमा बिफानि नाम बे थाबाय जेनेबा गामि ओमफ्राय नैबेहाय जेनेबा एग्जाम सेन्टार थाबाय ओमफ्राय सेन्टारनि कड नाम्बार ओमफ्राय नोंनि एग्जामा खय तारिखआव जागोन बेहाय 15 तारिखआव जागोन होनदों नङा होमबा लोगोफोर माबानियाहाय फरेस्ट गार्डनियाहाय ओमफ्राय नै 12टानिफ्राय 2टासिम 2 घन्टा आरोखि ना बेनो आरोखि दा लोगोफोर नोंथांमोना मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर आरो एडमिट कार्डखौहाय डाउनलड खालामनानै लानो हासिगोन नङा होमबा लोगोफोर आं बिनि लिंकखौहाय भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआवहाय होनानै दोनखागोन नोंथांमोना बेयावहाय थांनानै चेक खालामहैबानो जाबाय आरो गावबा गाव एडमिटखौ डाउनलड खालामनानै लालायबानो जाबाय आरोखि दा
बेनोमोन आरोखि लोगोफोर दिनैनि भिडिअआ। बिदिब्ला भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय एन्ड टेक केयार।